वेलकाम बैक टू द चैनल सिकन क्रिएटर यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। आंबो दासान्दि मोजाङै दङ। दायो देग्लाय 2019 मायथाइनि दुर्गा पूजाया जागायबाय। बिनिखायनो आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ दुर्गा पूजानि गाहाम हामग्लायनाय बावहरनो सानदों। बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ बयखौबो जोबजासिम नायनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। आंनि जायफोर भिउवार्स बा साबस्क्राइबार लोगो नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुर्गा पूजानि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय। लोगोसे दा सोलिबाय थानाय दुर्गा पूजायाव जाहाथे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोना जौ जुवाजों गोदोनानै थानाङा आरो साफ्रे सुफ्रे बाइक सालायनायनिफ्राय गोजानाव था, जाहाथे गावनि जिउखौ रैखा होनो हायो। आथिखालाव गोबां बायदिसिना जाब्रबथाय जाथाय जाबाय थायो, बेफोरनिफ्राय गोजानाव था आरो गावनि जिउखौ रैखाथि हो बा गावनि जिउखौ बासाय। आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों बांद्राय गुबुन मेसेज होनो थाङाखै, जास्ट आंनि हुइस बा दुर्गा पूजानि गाहाम हामग्लायनाय जासिनो सानदों। आंनि दिनैनि नोंथांमोननि गेजेराव बा नोंथांमोनखौ हुइस खालामनाया बेखिनियानो। सोरबाफोर जुदि आंनि सिकन क्रिएटर यूट्यूब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला आरो खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै ला। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जय बर' हारिनि जय। बाय बाय।